गोदान जिल्ला जोंनिया जाबावगोन नैबे समाव आङो आसाम सरकारखौ साबायखर बावदों जे बिथांमोना दिनै जोंनि खोथाखौ खोनासंनानै मोनसेनि उनाव मोनसे जोंनि हाबाफारिफोरखौ मावनो आखायाव लादों। फैगौ समाव जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि जिफोर जेंनाफोरखौ लानानै गोलाव बोसोर सोमावसारदोंमोन बे जेंनाफ्रा जोबगोन होननानै आं सानदों। बे समाव आङो बेखौबो फोसावनो सानो जे गुबुन गुबुन पेरामिलिटारि फर्सेस आरो मिलिटारि पुलिसाव जि मोनसे रिक्रुटमेन्टनि प्रसेस बियो स्टार्ट जाबाय। मैयानिफ्राय CIS एबा क'क्राझाराव प्रि ट्रेनिं स्टार्ट खालामबाय। बिनि उनाव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआ खालामगोन आरो जों आसा फारिदों 2000-3000सो जोंनि लाइमोनफ्रा डिफेन्सआव साख्रि मोननो खाबु मोनगोन। दा बेनि थाखाय गासैबो लाइमोनफोरखौ आं साखाफारा जानो खावलायदों। जायफ्रानोखि गोजौ सोलोंथाइ लानो हायाखै गुबुन गुबुन जाहोनाव बिसोरो बयबो साखाफारा जानांगो आरो बे आनजादाव बिथांमोना जिरायनांगो। NDBनि थाखाय स्पेसियेल थागोन, नाथाय गुबुनफ्राबो बेवहाय समान समान बिसोरबो स्कपखौ मोनगोन। नंखायनो बयबो थियारि जानांगो आरो बेजों लोगोसे माखासे एन्टारप्रिनारियेल एक्टिभिटिसनि थाखाय स्किल ट्रेनिं खामानिफोरखौ जों इतिमध्य आखायाव लादों। बड'लेण्ड ओनसोलनि रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय जोङो गोबां इतिमध्य आसनिफोरखौ जोङो लादों आरो बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनो जों थांगासिनो दङ। जोङो 30-40 बोसोर सोमावसारनायाव जोंनि समफोरखौ जों हगारनांदों हारिनि थाखाय। राव थुनलाइ हारिमुवाथ' जौगानांगोनानो, बेजों लोगोसे जोंनि गासैबो जिखिनि सोलोंथाइ फसंथान बेफोरबो गायसनजानांगोन। आं साबायखर बावदों बाथानि दैदेननायाव जि मोनसे फिसा टीम हाग्रायाव थांफिनदोंमोन, बिथांमोना रागा जोंनानै दिनै न'आव फैफिनबाय आरो दायो जों बयबो बिदा फंबाय बयबो ज' थानानै थांनाय बोसोरफ्राव थांनाय समफ्राव जिफोरखौ जों मावनो हायाखै बेखौ मावनांगो आरो मोनसे जौगासार हारि दानो थाखाय बयबो जानजि खाफ्रानांगो। साफा सानै मानसिफ्रा फेसबुकफ्राव टुइटारफ्राव मालाबा पर्टेल निउसफ्राव नुनो मोनो जे उल्थां फाल्थां खोथा बुंबाय थादों। नैबे समा हारियाव गावस्रानाय एबा उल्थां फाल्थां खोथा बुंनायनि नङा। जों खौसे जानानै दावगालांनांगो। गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै गोग्गो समाज दानायनि थाखाय बयबो दावगाबोनांगौ। सार, आसामाव बाय इलेक्सननि थाखाय BJP दला माखासे मिनिस्टार बा MLA-फोरनि मुं फोसावदों, बेखौ लानो सारा मा सानो? जोंबो फोसावगोन। जोंहाबो फोसावनो थाखाय जों सावरायगासिनो दङ। दा बेवहाय बाय इलेक्सनाव जों इलेक्सनखौ मोजाङैनो गेलेगोन आरो गासैबो मासिखौ देरहानो हागोन। सार, बिटिआर गोरोबथानि लेखायै फेन्सार स्कुल कलेजखौ माने बिनि खामानिया जोबोद स्पिडआव थांगासिनो दङ। 6.3 क्लजखौ लानानै मोनसे कमिटि दानाय दङ, हाइ लेभेल कमिटि, जेराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो दङ आरो बियो जानो हागौ बिथांमोननि जि सर्टिं खालामनाय निड बेस स्कुलफोरखौ कलेजफोरखौ बिनि उनाव बियो डिसिसन लागोन आरो अब्लानो जोंनि स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन। जिखिनि ड्रप पस्ट दङ, बायदिसिना टिचार्सनि पस्टफोर थालांदो, बेफोरखौ गासैखौबो एपइन्टमेन्ट होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टजों जों सावरायगासिनो दङ। SSA आरो RMSA जोंबो जोङो थाबैनो जिरायगोन आरो बेजों लोगोसे मोनसे बड'लेण्ड एडुकेसन पलिसि गोदानै ड्राफ्टिं जानो थांगासिनो दङ फैगौ आगस्ट सेप्तेम्बरनि गेजेरावनो। दा बेनि गेजेरजों जोङो माखासे जेंनाफोरखौ सुस्रांगोन। उन्दै गथ'फोरखौ लानानै फैबाय आसामनिफ्राय थांनानै बायजोनिफ्राय, बेनि सोमोन्दै मा बुंसै? बेयो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे उन्दै उन्दै हिन्जावसाफोर हौवासाफोर दिनै रांखान्थि जुरुलानि थाखाय एबा दुर्बलनि थाखाय गोबां हारिनि मानसिफ्रा दिनै गुबुन गुबुन जायगायाव लांखार जायो एबा खामानि मावनायनि नामाव थिनहरो। दा बेवहाय गोबाङानो जिउ जोबनो गोनां जायो, गोबाङानो खहा जायो, बायदिसिना जेंना जायो। दा बेफोरखौ नोजोर होनानै हादोरनि माखासे आयेनफोर दङ। बे आयेनफोरनि गेजेरजोंनो दिनै 18 बोसोर बैसोनि गाहायनि सोरबा हिन्जावसा एबा हौवासाखौ सोरबाफोर खामानियाव बाहायोबा बियो आयेन बायदियै दायनिगिरि जायो। दा बेखौ नोजोर बोनानै आसाम पुलिस बिसेसके चिरांनि SPनि दैदेननायाव बे 42 गथ'फोरखौ मैया रैखाथि होनाय जादों, बिथांमोनखौ लाबोफिननाय जादों आरो बिथांमोनखौ दायो क'क्राझाराव मोननै लजआव लाखिनानै दोनदों। सानबानि उनाव बिमा बिफाजों सावरायनाय जागोन आरो बिमा बिफाया जुदि बिथांमोनखौ लाखिनो थाखाय जायगा गैया एबा उसुबिदा दङब्ला बिथांमोनखौ गुबुन गुबुन रेसिडेन्सियेल स्कुल्सफ्राव माखासे पलिसिफोरनि गेजेरजों बिथांमोनखौ लाखिनाय जागोन। आङो मोनसेल' खोथा खावलायनो सानदों, दिनै बे गथ'फोरनि गेजेराव 2 बर' गथ'बो दङ आरो राजबंशिनि दङ, गुबुन गुबुन हारिनि दङ। गासैबो बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो सानदों जे जोङो खामानिफोरखौ नायगिरोबा लकेलावबो मोनो, जोङो एखमबा नायगिरा, नाथाय गावनि गथ'फोरखौ जोङो गुबुन जायगाफ्राव बेबायदि थिनहरनाया मोजां नङा। मानोना बे गथ'फ्रा गोबां जेंनायाव गोग्लैयो, गोबां जाल्लायाव गोग्लैयो आरो बिथांमोना सुबुं धोन। दा बिथांमोननि जि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जों लकेलावनो जों माखासे लामा नागिरनांगो आरो जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि थाखोनि सुबुंफोरखौनो फार्स्ट हेल्प खालामनो थाखाय माखासे पलिसि लादों आरो थाबैनो जोङो बिथांमोननि थाखाय जि पलिसि लादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन।